खुलुमबाय रायजोफोर। आं दिनै नानिनि थाखाय फंनैसो खोथा फोरमायनो सानदों नोंथांमोननो। डक्टरा क्लियारिटि होबाय दे बेवहाय गुवाहाटी मेडिकेल कलेजावबो हानाय नंला आरो डक्टर बि बरुवा केन्सार हस्पिटालाव केम'नि थाखाय थिनहरदोंमोन, बेवहायबो केम' होनो हाला होननानै बुंबाय आरो। दा उपाय गैया, जोङो न'आवसो लानानै थांनांसिगोन। जोङो दा फोथायनायानो सासेल'सै, इसोरखौल' फोथायनांसिगौ। इसोरनावल'सै जोंना। बेहायथ' हस्पिटालावथ' जेबो खामानि गैखाला, न'आव लांनानै थांनो होखाबाय। जों दा न'आव लानानै थांसिगोन आरो गाबोनहाय। दिनैहाय लांदोंमोन, डक्टर बि बरुवायावबो देखायहैदोंमोन। बांद्राय दुरबल जानायनि थाखाय केम' होनो हानाय नंला होनना बुंबाय आरो। दा जोङो न'आव लानानै थांसिगोन। माथो खालामबावनो, हायाबालाय। एसेबां सेस्था खालामबाय जोंबो, एफा गोबाव जों हस्पिटालावनो थाबोबाय, ओंखाम मोनजाया दै मोनलोङाबाबो जोङो थाबाय ओरैनो। दा नै नानिया बिदि दङ। देखायजानो बायो दे बिरादनो, गावखौ देखायनो होआ, देखायजानो बायो। उन्दै बैसोआवनो बेमार जानानै बिराद खस्थ' मोनबाय। दाथ' मा खालामबावनो, डक्टरफ्रानो आखाइ थिखांबायबोलाय, लानानै थांनांसिगोनानो। जिखुनु जाया इसोरा अनबानो जाबाय आरो। दाथ' जोंहाथ' जेबो डक्टरफोरनावबो रिकुवेस्ट खालामना माबा खालामहोनोबोथ' जेबो राहा गैखाला। डक्टरफ्रानो हाला होनना बुंखाबायबालाय, रिकुवेस्ट खालामथाव जेबो माबा खोथायानो गैला आरो। जा जायो इसोरनि सायावसै। दायो बिदि हालोदाव दङ नै, मोजांबो हासुनो हाया, हासुदैजोंबो नै थै फैगासिनो दं गोजानो। हासुदैयानो बिदि गोजा हासुयो आरो, बिदि फैगासिनो दं। बिनि थाखायनो बेना थाब थाब थै जामो, थैया होबाय थानांगौ जायो। दा गाबोनहाय जों लानानै थांसिगोन। मा जायो गावनि खाफालनि खोथासै, इसोरनि सायावसोसै। मा नांगौ? नै बैखौ फैसा हरनांगौनो, नै खोनायाखै? बैसोरखौ केन'लायाबो बावसो होदों नै, थैखौनो माबाबाबो नागिरबाबो मोनला बेनो, बिजि थुग्रा जायगाखौनो मोनला, थै रोदायानो गैला आरो गोदोजोब्बाय। मा खालामनाया मोजां जाबावगोन, इसोरासो मिथिसिगौ। देरा नङा देरबायमोन। मेंनाय मोनलायखाबाय जोंबो। 1.5 बोसोर जाबाय हस्पिटालावनो थांलाय फैलाय, 1.5 बोसोरानो जाबाय आरो। रानिं थानायाथ' बिदिनो बोसोरसेयानो रानिं थादों जों हस्पिटालावनो। मेंलाखाबाय आरो, दा हस्पिटालाव थानो होनबाथाय बालायखासै। एसेनोसै रायजोफोर।